खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोना नैबे सारखौ बयबो सिनायखायो निसय, गोबाङानो सिनायाबो जानो हागौ। दिनै बिजित गोरा नार्जारि सारा बे बुहुमखौ अराय समनि थाखाय नागारलांबाय। दिनै जोबोर दुखु मोनदों खोनानानै। नै दासो हरनि समाव बिथांनि बागै आङो फंनैसो बाथ्रा बुंनो फैदों लोगोफोर। नोंथांमोना निसय बिथांखौ सिनायखायोमोन, जोंनि बिटिसिनि स्पिकार हिसाबै बिथाङा दङ नङा होनबा मेगासिनो लोगोफोर। बिथाङा दिनै हरखाबै मा जानाय नङा होनबा। दा नोंथांमोना आं जोबोर दुखु मोनदों खोनानानै हरखाबै। गोबां दा फेसबुकआव शेयार जागासिनो बे जाथाया। नोंथांमोना बिजित गोरा नार्जारि सारखौ बयबो मिथियो, जेनेबा गोबाङानो मिथियाबो जानो हागौ। दिनै बिथाङा जोंनि बिटिसिनि बा बड'लेण्डनि जिहेतु सेक्रेटारि अफिस नङा होनबा, बेवहाय डिपुटि बिथाङा दिनै बड'लेण्ड सेक्रेटारि अफिसाव स्पिकार हिसाबै दङ नङा होनबा। दा बिथाङा जोबोर गावखौनो गाव मा खालामना लाखो, आं जोबोर दुखु मोनदों आरो। नोंथांमोना निसय गोबाङानो खोनानानै शक जानांगौ होनबा। दा बिथाङा जोंनि बिटिसिनि एसेबां मोजां सारमोन, जोंनि बड'लेण्ड सेक्रेटारि अफिसाव जेनेबा बिथाङा स्पिकार हिसाबै दंमोन होनबा। दा दिनै मा जाथायनि थाखाय बिदि जागोन होनबा जोंबो दा बिदि रावबो मोजाङै मिथिया। गावखौनो गाव फोथायना लादो। ओमफ्राय आं निसय दा फट'ल'सो बिदि गोबां शेयार जानाय नुदों बिथांनि सायाव। दा मा जानो थाखाय जादों बेखौ जों निसय मिथिया। नोंथांमोना मोजाङै मिथिब्ला निसय खोन्थाहरगोन।